खुलुमबाय बे समाव आङो नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। नोंथांमोना भिडिअखौ फारियै जोबजासिम नायलांदो। 28 एप्रिल अदेबानि मैयानि थांनाय सानाव फुंबिलियाव जानाय बांग्रिंनि मावनायनि जाहोनाव आसामनि दाब दाब जायगायाव गोबां खहा जानानै थांबाय। मिन्थिनो मोननाय बायदिब्ला गोबां हा बाहागोआ गावनानै दै गदों। लोगोसेनो खायसे ओनसोलाव हाजो गिसिखानानै गोग्लैनायनिबो खौरां मोन्दों। थिग बेबायदिनो उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय मुंदांखा लावखार ओंखाम जाग्रा थावनि बैरब खुन्दआवबो बांग्रिंजों हा गिसिखानानै गोग्लैदों। आरो खौरां मोनबावनाय बायदिब्ला बे गिदिर बांग्रिंनि जोहै नगाव जिल्लानि सिङावबो गोबां खहा जानायखौ नुनो मोन्दों। नगाव जिल्लानि खातमिल सारियालियाव थानाय गंनै गेदेर थालानि न'आ गावनायजों लोगोसे खेंख्रा जानानै गंनै न'जों लुंहेंनानै थानायखौ नुनो मोन्दों। आरो मिन्थिनो मोनबावनाय बायदिब्ला बे गिख्रंथाव बांग्रिं मावनायनि जाहोनाव सानै सुबुंनि जिउ खहा जायो। बांग्रिंनि समाव जिउ खोमानांनाय सुबुंखौ चन्द्रपुरनि सासे होननानै मिन्थिनो मोन्दों। आरो गुबुन सासेखौ नगावनि बेबजियानि सासे 55 बोसोर बैसोनि आइजो होननानै मिन्थिनो मोन्दों। दानिया फैबावदो गुबुन खौराङाव। रायजोआव कभिड-19 नि गिख्रंथाव थासारि सोमजिबाय थानायनि गेजेरावबो सामगुरिनि खावैमारियाव सिनाय मोनै दुथाङा सासे बिजेपिनि दैदेनगिरिखौ गुलि गावनानै बुथारदों। जाथायखौ फोरमायनाय बायदिब्ला खावैमारियाव थानाय गावनिनो न'निफ्राय एसे जानगाराव बाइकजों फैनाय सानै दुथाङा गुलि गावनानै बुथारलाङो। मिन्थिनो मोननाय बायदिब्ला बुथारजानाय सुबुंनि मुङा रहिम उद्दिनमोन। जाथाय जाखांनायनि उनाव बिथांनि न'आव गोबां सुबुंफोरा सफैयो। मख'जाथावदि नखरनि सोद्रोमाफोरजों लोगोसे जायगानि सुबुंफोरा बे जाथायखौ सिगांनिफ्रायनो साननानै खालामनाय जाथाय होननानै दाबि खालामदों। लोगोसे बिजेपि दैदेनगिरि बिथां रहिम उद्दिनखौ राजखान्थियारि खैसार खालामनानै बुथारदों होननानैबो अजद दैखांदों। लोगोसे नखरनि सोद्रोमाफोराबो बे जाथायखौ राजखान्थियारि लोब्बा थानाय होननानै बुङो। लोगोसे पुलिसखौ जाथायनि सायाव गोख्रोङै नायबिजिरनानै दायनिगिरिखौ हमनो थाखाय खावलायदों। दानिया फैबावदो हादरनि दाब दाब रायजोआव कर'ना बेरामिनि अनजिमाया बांबोनाय बायदिनो आसामावबो बेनि बांनाया गिख्रंथाव महर लादों। 28 एप्रिल अदेबानि मैयानि थांनाय सानाव आसामाव गोदानै सा 3045 सुबुंनि देहायाव कर'ना पजिटिभ मोननो हादों। लोगोसेनो सा 22 सुबुङा कर'ना बेरामजों जिउ खोमानो गोनां जादों। मोनथिनो मोननाय बायदिब्ला कर'ना पजिटिभ मोननायनि गेजेराव कामरुप नोगोरमा जिल्लायावनो बयनिख्रुइबो बांसिन सा 1206 सुबुंनि देहायाव कर'ना पजिटिभ मोननो हादों। मिन्थिनो मोनबावनाय बायदिब्ला मैयानि सानाव रायजोआव गासै सा 55,480 सुबुंखौ कर'ना आनजाद नायनाय जादोंमोन। दानिया फैबावदो रायजोनि एडिजिपि एल.आर. बिश्नय बिथाङा बाक्सा जिल्लानि मुसलपुराव थानाय मुसलपुर गोजौ गेजेर फरायसालियाव बाक्सा जिल्ला प्रशासना लुफुंनाय स्ट्रं रुमखौ मैया थांनाय 28 एप्रिल खालि नायगिदिंहोयो। मिन्थिनो मोननाय बायदिब्ला 2 मे खालि जानो गोनां भट साननायनि थियारिजों लोगोसे रैखाथि बिथिंखौ नायगिदिंहैदों। मिन्थिनो मोननाय बायदिब्ला बिथाङा बाक्सा जिल्लानि मोनथाम बियाब फारियै 52 नं तामुलपुर, 62 नं बरमा आरो 63 नं सापागुरि बियाबनि इभिएमफोरखौ स्ट्रं रुमाव मोनथाम खोलोबनि रैखाथिनि राहा खालामनानै लाखिनायखौ नायगिदिंनो थाखाय सौहैयो। गुबुन फारसेथिं बिसायख'थि आय'गआ फैगौ 2 मेआव फोसावजानो गोनां हादरनि गंबा रायजोनि बिधानसभा बिसायख'थिनि फिथायनि थाखाय गोख्रों थियारि खालामनो लादों। हादराव कर'ना भाइरासआ गाग्लोबनायनि अनजिमाया बांनायखौ नोजोर होनानै बिसायख'थि आय'गआ भट साननायखौ लानानै माखासे गोख्रों बिथोन होदों। बिथाङा गांसे फोसावलाइनि गेजेरजों मिन्थिहोनाय बायदिब्ला भट साननाय मिरुआव खालि बैफोर सुबुङा हाबनो हागोन जाय कर'ना भेक्सिन लादों एबा कभिडनि नेगेटिभ रिपर्ट दिन्थिनो हागोन बैफोर सुबुंखौल' लोगोआव लाखिगोन। लोगोसे बिथाङा मिन्थिहोबावदों दि कभिडनि नेगेटिभ रिपर्टआ 48 घन्टानि बारा गोजाम जानो मोननाय नङा। बेनि अनगायैबो भट साननाय सोलिबाय थानाय भट मिरुनि बायजोआव होंगो दोंगो एबा थुबुर जानानै थानो मोननाय नङा होननानैबो फोसावदों। गुबुन फारसे थांनाय मंगलबार खालि बिसायख'थि आय'गआ बुङो दि बिसायख'थिनि फिथाय फोसावखांनायनि उनाव सोरबा देरहानाय बिजाथिया देरहानायनि रंजानाय एबा रेलि खालामनो हानाय नङा होननानै। दानिया फैबावदो सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय राङापारा थानानि सा राङापारा 1 नं गेरगुवाजुलि गामिनि सासे आइजोखौ दायनिनि सन्देहआव खास्रि बिस्रियै जिउ फोजोबस्रांग्रा दायनिगिरिफोरखौ राङापारा पुलिस बिफाना खाबाय।
मिन्थिनो मोननाय बायदिब्ला लंकेश्वरी दैमारिखौ बुथारनाय समाव बेजों लोगोसे 12 बोसोर बैसोनि महित मुंनि फिसौला दंफायोमोन आरो उन्दै गथ'खौबो दुथांफोरा हमना लांनायजों लोगोसे बुथारनोबो हुमखि होदोंमोन। नाथाय गथ'आ जाथायनिफ्राय खारग'नो हादों होनना खौरां मोननाय जादों। पुलिसनि सोंथियाव उन्दै गथ'आ बुथारग्राफोरखौ गामिनिनो होननानै खोन्थायो आरो सिनायनो हायो। मिन्थिनो मोननाय बायदिब्ला पुलिस बिफाना बुथारग्रा दायनिगिरिफोरखौ 7 खानो हाबाय। खाजानाय सुबुंफोरा फारियै लबिन्द्र मोसाहारि, सामेश्वर बसुमतारी, लिथन बसुमतारी, खोरोमदाव बसुमतारी, बिष्णु बसुमतारी। आरोबाव फैबावदो ओइचएस पास इयारनि आनजादखौ फावसयबाय। मिन्थिनो मोननाय बायदिब्ला ओइचएस पास इयारनि फाइनाल आनजादनि सोमोन्दै फैगौ 4 नङाब्ला 5 मे अक्ट'आव थांखि लानायखौ फोसावफिनगोन। बे बाथ्राखौ फोरमायथिनानै होदों मोनसे खौरांगिरि मेलनि गेजेरजों आसाम हायार सेकेन्डारि बर्डनि मासिगिरि डक्टर दयान्त बरगहाइ बिथाङा। दानिया फैबावदो थांनाय बावैसो सान सिगां नगाव जिल्लानि रहायाव गंसे असमिया नखराव खामानि मावग्रा महरै लाखिनाय 12 बोसोर बैसोनि कार्बि हिन्जावसाखौ गोथाङै सावनानै बुथारनाय जाथाया जानानै थांदों। दायनिगिरिफोरा बुंथिना होनाय बायदिब्ला कार्बि हिन्जावसाया गावनो हारसिङै अर सावनानै जिउ फोजोबना लादों। दायनिगिरिफ्रा बिब्दियै बुंथिदोंमोनब्लाबो उननि समाव पस्टमर्टमनि रिपर्टनि गेजेरजों दायनिगिरिखौ मिन्थिनानै मोन्दों। मख'नो गोनांदि थांनाय साननैसोआव बे जाथायखौ लानानै आसामजों लोगोसे दुलाराय भारत हादरावनो दायनिगिरिखौ बिजिरनानै आयेननि गेजेरजों गोख्रों साजा होनांगौ होननानै दाबि दैखांनायखौ नुनो मोन्दों। बे समावनो कार्बि आलं अट'नमास काउन्सिलनि गाहाय मावफुं सोद्रोमा तुलिराम रंहाया लादों मोनसे गिदिर बिथांखि। बे खोथाखौ गावनि फेसबुक पेजनि गेजेरजों बिथाङा फोरमायथिना होदों। बिथाङा फोरमायना होनाय बायदिब्ला 12 बोसोर बैसोनि कार्बि हिन्जावसाखौ खास्रि बिस्रि बुथारनाय जाथायखौ नायबिजिरनो थाखाय थाबैनो सिबिआइनि आखायाव गथायनो नांगौ होननानै आसामनि चिफ मिनिस्टार सर्बानन्द सन'वालखौ खावलायदों। बिथाङा फोरमायथिना होबावनाय बायदिब्ला कार्बि आलं अट'नमास काउन्सिलनि गाहाय मावफुं सोद्रोमानि रिलिफ फान्डनिफ्राय दुखुथिया नखरनो 10 लाख रां अनसुंथाइ होनाय जागोन होननानै मिन्थिहोदों। गुबुन फारसेथिं मिन्थिहोबावनाय बायदिब्ला दुखुथिया नखरनो मोजां न' लुफुंनानै होनो थाखाय कार्बि आलं अट'नमास काउन्सिलनि सा 26 सोद्रोमाजों लोगोसे एमपि आरो 4 एमएलएफोरनि दानसेनि बेथनखौ गथायनाय जागोन होननानै मिन्थिहोदों। दानिया फैबावदो मोनसे खौरांगिरि मेलनि गेजेरजों डक्टर हिमन्त बिस्व शर्मा बिथाङा फोरमायना होयोदि आसामाव लकडाउन जानाय नङा। लोगोसे बिथाङा बुंबावो दि नाइट कार्फिउखौबो बिथाङा मदद खालामा होननानै। दिनै फुंबिलिनि खौरांफोरा बेखिनियानोसै। नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक, कमेन्ट, शेयार, साबस्क्राइब खालामनो दाबाव। एसेनोसै, गोजोन्थों।